बर'फोरा मोनसे मोगा-मोगि आयदा लानो नागिरदों सालबारि साब डिभिजननि सिंनि मेलेमजिबि जायखौ होनना बुङो इन्टेलेक्सुयेल बिथांमोनजों दिनै मोनसे डिसकासन लानो नागिरदों बिटिआर रिपर्टनि सोमोन्दै आरो बायदि बायदि आयदाखौ लानानै बिथांमोनजों मोगा-मोगि लानो नागिरदों बे समाव आरो मानिक बसुमतारी बिथांनाव आङो सोंगोन बिटिआर सुक्तिखौ लानानै गोबां दान्थे-बिदान्थे जानायखौ जों नुनो मोन्दों खायसे बर'नि मेलेमजिबिफ्रा बेनि सायाव नोंथाङा सासे बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल हिसाबै मा फोरमायगोन? खुलुमबाय गिबियावनो आंनि नामा मानिक बसुमतारी बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ओनसोलनि आं सासे समाज सिबियारि दिनै बर' खौरांनिसिमबो आंनि मोनसे साबायखर थाबाय आरो गासै बर' रायजो राजानिसिमबो मोनसे साबायखर आरो आंनि खुलुमनाय आरो अननाय जासिहरनाय थाबाय बर' खौरांनिफ्राय बिथांमोना जाबायदि कुइसन खालामदों सोंदों आंखौ जे बिटिआरखौ लानानै माने जोंनि बर'फोरनि गेजेरावनो खायसे गोरों गोरा राजनितिक दैदेनगिरि समाज दैदेनगिरि समाज सिबियारि बिथांमोना माने बिटिआराव जेबो गैया बे सुक्तिखौ खालामनाङामोन बेबायदि माखासे ब्लेम लाबोदों मोनसे खोथाया सोलिबाय थादों खिन्थु आं सानो दिनै जाय बिथांमोना बिटिआराव जेबो गैया होनना बुंदोंमोन थांनाय जिथु 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारि खालि जेब्ला बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्ति खालिनि हरनिफ्रायनो बिथांमोनाबो रंजा माने मोनसे खाना जानाय बिटिआरखौ बरायदों खिन्थु आं बुजि मोनाखै बिथांमोना दिनै बे बिटिआराव जेबो गैया होनफिननायाव मा दं बेयाव खिन्थु आं थोंजोङै बुंनो नागिरो बे अनलि मात्र बेयो मोनसे राजनितिक डायलग फैगौ बिटिआर इलेक्सनखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होननानै मोनसे कनफिउज खालामनानै भट आदाय खालामनो नागिरनायनि बागै बे बाथ्राया जेबो गैया आरो आं बर' रायजो राजाफोरखौ मोनसे खावलायनो लुबैदों जे दिनैनि बे बर' खौरांनि चेनेलजों बिथांमोननि चेनेलनि जुरै बयबो गोसोआव लाखि बिटिआर सुक्ति जानायनि उनावहायनो बे बिटिआरखौ जेबो गैया होनग्रा बा मानसिफोरा सिरिसे आरो बिटिआर माने सरकारजोंनो सरजाबफानानै माखासे सा सुबिदा आदाय खालामनो नाजादों ओंखायनो आं बुंदों बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायदों बे जोंनि गेजेराव जिखिनि जों जायखौ मेलेमजिबि बिथांमोना बिटिआराव जेबो गैया होननानै जिथु क्रिटिसाइज खालामदों सोरखारि मेथादों बे जोंनि गेजेराव बिराद आनफर्चुनेट दुर्भाग्यजनक जों गोग्गानोसो नांगौ जे जोङो 1989 मायथाइयाव जे बिएसि आन्दलन खालामनानै जोङो 1993 मायथाइयाव जों बिएसि सुक्ति खालामबाय बे समावबो जों नुनो मोन्दों जे जोङो जायफोर माने बड'लेण्ड नागिरदोंमोन गासै बड'लेण्ड नागिरग्रा रायजो राजाफ्रा आलो गोजोन बेखौ बरायदों जों बुङाखै जे बिएसिआबो भुल जादों बिएसिखौ सुक्ति खालामनाङामोन होननानै बै समनि आबसुनि आफादगिरि सानसुमा बुंगो बसुमतारीखौ जोंनिफ्राय जेबो बिदि बुंनाय जायाखैमोन मानो होनना बुङोब्ला माने बै समाव बर' आन्दलनखौ जुदि आरो बेनिफ्राय बांसिन गोबाव लांबावनांगौ जायोमोनब्ला जोंनि बर'फोरनि अबस्थाया जोबोद गाज्रि जागोन बेनि उनावहाय जों माने बिएसिखौ जोङो कय बोसोर मान सालायबाय बेनि उनाव 1996 मायथाइयाव सोमला बसुमतारी बिथांनि दैदेननायाव सोमला बसुमतारी एबसुनि बै समनि आफादगिरि बिथांनि दैदेननायाव बिएसिखौ डिनाउन्स खालामनानै फिर बड'लेण्ड आन्दलननि थाखाय बर' रायजो राजाफोरखौ मोनसे माने खावलायदों जे बे बिएसिजों जेबो जानांगौ खिन्थु बिथांनि दैदेननायाव जिथु जों बड'लेण्ड आन्दलन खालामबाय माने बर' रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब ओंखारबोबाय 2003 मायथाइयाव जोंनि मोनसे आफाद बिएलटि बिथांमोनखौ माने आलासनायाव लाबोनानै 2003 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जाबाय नाथाय बै समावबो जे बिटिसिआव जेबो गैया होननानै जों रावबो बुङाखै बिटिसिआवबो जों दिनै मोनब्रै जिल्लाखौ लानानै जों खुंनो हादों खिन्थु जों मोनसे दुर्भाग्यजनक आनफर्चुनेट खोथाया जाहैबाय बिटिसिआव जिखिनि दफा दङमोन बेखौबो जों दाबो इमप्लिमेन्ट खालामजोबनो हायाखै बेखौसो जोङो जायफोर दिनै बिटिआरखौ अप'ज खालामदों बिथांमोना बेखौसो बुंग्रोनांगौ सिगां मानो इमप्लिमेन्ट खालामजोबनो हादिया बिटिसिनि एयारपर्टनि दफाखौ दिनै बिटिआराव मा गैया बिटिआराव जेबो गैया होनना बुंनाया आं दहायनो बुंदों बे कमप्लिटलि पलिटिकेल मोनसे डायलग
आरो बिटिआर इलेक्सननि उनावनो बे डाइलगा गोमालांगोन अट'मेटिक डिलिट जालांगोन बेबायदि क्रिटिसाइज खालामग्रा रावबो फैनाय नङा बेनिखायनो आं बर' रायजो राजाफोरखौ खावलायो जे बेफोरबायदि जिथु कनफिउज जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोर बुंनाय बेखौ माने खोमा सुनो नाङा बिटिसि इलेक्सननि उनावहाय जों इमप्लिमेन्टेसन खालामनायनि मोनसे दफा दंखायो बेयाव बिटिआरआव दिनै इनक्लुसन एक्सक्लुसन गामि सोसननाय गामि बोखारनाय अपसन मोनसे दंखायो दिनै 6 मासनि गेजेराव जानो गोनांमोन किन्तु सारा वार्ल्डआवनो मोनसे COVID-19नि जिथु बेमारनि मोनसे आक्रान्त जाबाय थादों बेखौ लानानै बे दा सरकारा जेबो खामानि मावनो हाया थ' बिटिआर इलेक्सन जाखांनायनि 6 मासनि उनावहाय बेखौसो जों रायजो राजाफ्रा सरकार आसाम सरकार भारत सरकार बिटिसिआव जाय सरकार फैयो आरो आबसुखौ मेनसन खालामखानाय दं बेहाय स्पेसियेलि जों इमप्लिमेन्ट खालामनायनिसो जोङो जाजोब खालामनांगौ बिटिआरनि बाहेरायाव थानाय जि बर'फोर बिसोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल मोनसे दानानै होदों कार्बि आंलं आरो डिमा हासावआव जिफोर बर'फोर थानाय एसटि हिल्सनि थाखाय मोनसे इमप्लिमेन्ट खालामनायनि क्लज मोन्दों बिटिसिआव जुदियाव दंमोनब्लाबो बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामनो हायाखैमोन बेबो जोंनि थाखाय बिराद दुर्भाग्यजनक बेफोरखौ जोङो प्रेसार होनांगौ गभर्नमेन्टखौ आरो माखासे पेकेजबो दङ माने बिटिसिनिफ्राय बिटिआरखौ रिभिउ खालामनानै पावार एन्ड फांसन बारायनाय जादों पावार एन्ड फांसन बारायनाय जादों बेहाय नोङो डिसि आरो एसपि मटामटि हम पावारखौ मोननाय बायदियानो जानानै दं डिसि आरो एसपिआबो चिफ एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मथै सोलिनांगोन ट्रेन्सफार पस्टिं आरो माखासे बेनि एडमिनिस्ट्रेसना चिफ एक्जिकिउटिभ बिटिआरनि जाय चिफ जागोन बेनि मथै सोलिनांगोन स' बिथांनिफ्राय जोङो बिटिआर रिपर्टनि सायाव गोबां मिथिनानै मोनबाय बे समाव आङो सोंबावगोन रुपनाथ बर' बिथांनाव सोंगोन आङो सार गिबियावनो बरायनाय जागोन बिटिआर बिरोधाखौ खायसे सुबुङा बुंदों बियो मोनसे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट एकर्ड नङा बिटिसि आरो 6 सिडिउलाव जानाय एकर्ड बिनि सायाव नोंथाङा फोरमायनो खौरां चेनेलनिफ्राय जे बिटिआर एकर्डनि सायाव सावरायनाय बे बेलायाव आंनिसिम मोनसे सोंनाय फैदों बे सोंनाया जाबाय बिटिआर एकर्डआ कनस्टिटिउसनेल बेस नङा बा एमेन्डमेन्ट जायाखै दा बे बेलायाव आं बुंगोन बे बिटिआर एकर्डखौ 27 जानुवारियाव खालामनाय जादोंमोन बिटिएडिखौ बेस खालामनानैनो बिटिएडिखौ मानि सायाव खालामनाय जादों इन्डियान कनस्टिटिउसननि 6 सिडिउलनि सायाव खालामनाय जादों आरो बे बिटिआर एकर्डखौबो बिटिएडिखौनो एक्सटेन्ड खालामनानै बिटिआर खालामनाय जागोन मात्र मुंखौ बिटिएडिनि जायगायाव बिटिआर खालामनाय जागोन होनना बुंनाय जादों अब्ला जाय बिटिएडिनि सायाव बेस खालामनानै बिटिआरखौ दाफुंनो लानाय जादों बै एग्रिमेन्टआ माबोरैहाय कनस्टिटिउसन थाङाखै जाखो जिहेतु बिटिएडिआनो 6 सिडिउलनिखा अब्ला बिटिआर एकर्डआबो 6 सिडिउलनि आर्टिकेलावनो हाबनानै दङ आरो बेयो रोखा जे बिटिएडिनि जि सिमा बै सिमा आवथाफोरखौ सोलाय सोल' खालामनाय जागोननि मोनसे बे बिटिआर सुक्तियाव दफा हिसाबै दङ बे दफायाव बुंनाय दंखायो बाथ्राफोरा ओरैहाय बे 3 नंनि क्लज 1आव गोरोबथानि रादायबादि भारत संबिजिरनि 6थि फारिलाइयाव थानाय 14 पेराग्राफखौ मोजाङै आनजाद नायनो थाखाय मोनसे कमिसन दानाय जागोन बे 6थि संबिजिरनि 6थि आयदाफारि माने 6 सिडिउल इन्डियान कनस्टिटिउसननि 6 सिडिउलनि जितु 14 पेराग्राफ बे 14 पेराग्राफखौ मानो नायफिननो मोजाङै नायनो आनजाद खालामनो कमिसन दानाय जागोन होननाय जाखो बे 6 सिडिउलनि सायावनो जिहेतु बिटिआरखौ दानाय जादों आरो बिटिआरखौ बिटिएडिनिख्रुइ फोलावनो फेहेरनो फुवारनो थांखि लानाय जादों अब्ला बेखौ खालामनो थांनायाव जोंना बे 14 पेराग्राफखौ नांगौ जागोन दा 14 पेराग्राफआव जोंहा इन्डियान कनस्टिटिउसनाव माखासे बाथ्रा दं दा 14 पेराग्राफआव जोङो इन्डियान कनस्टिटिउसननि माबा मथै रायजोपालनो जों मोनसे ओनसोलखौ बांनाय बारायनाय फुवारनाय फेसेमनाय बिनि गासैबो राइटखौ होनाय जादों
आं बे बाथ्राखौ कन्स्टिटिउसनखौ रायजोफोरा गासै जायफोरा अजद खालामदोंमोन नन कन्स्टिटिउसनेल होननानै बिथांमोनाबो जाहाथे मिथिनो हायो बे लेखाय आङो संबिजितनि गेजेराव लिरनाय जि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ आं एसे बुंना होनो लुबैबाय आरो दा जोंना 14 पेराग्राफआव बुंनाय जादों जे 14 पेराग्राफआव गभर्नरा लुबैयोब्लानो मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट एबा अट'नमास रिजनखौ नायबिजिरनो थाखाय जायखिजाया मेटाराव एडमिनिस्ट्रेटिभ एबा जायखिजाया मेटाराव मोनसे कमिसन दाना होनो हायो बे जाबाय पेरा साब 1 नि साब 3 पेरानि आन्दाराव क्लज C, क्लज D, क्लज E आरो क्लज F बे बाथ्राया जोंहा बिटिआर सुक्तियावबो रोखा लिरनाय दंखायो दा बेहाय मा बुंदों बै क्लज C, D, E, F बे मथै मा मावनो हायो बे जाहैबाय बे गभर्नरा पाब्लिक नटिस होनानै जोंनो मा खालामनो हायो क्रिएट ए निउ अट'नमास डिस्ट्रिक्ट जुदि नांगौ जायो गोदान मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्ट क्रिएट खालामना होनो हायो आरोबाव इनक्रिज दि एरिया अफ एनी अट'नमास डिस्ट्रिक्ट जायखिजाया मोनसे अट'नमास डिस्ट्रिक्टखौ एरियाखौ बारायना होनो हायो बेनि उनाव डिमिनिश दि एरिया अफ एनी अट'नमास डिस्ट्रिक्ट जुदि नांगौ जाना फैयो अब्ला डिमिनिश माने खमायनाबो होनो हायो बेनि उनाव लास्ट एबाउट इउनाइट 2 or more autonomous districts or parts thereof so as to form one autonomous district बे मोननै एबा बिनि बांसिन अट'नमास डिस्ट्रिक्टखौ बा इनि बाहागोफोरखौ ज' खालामनानै मोनसेल'बो खालामनो हानायनि गोहो गभर्नरनो होनाय जादों दा बेनि थाखायनो जोंनो बे बिटिआर एकर्डआव मोनसे कमिसनबो दाना होनाय जादों जाय कमिसनाव एकर्डआव फार्स्ट सिगनेटरि अर्गेनाइजेसन एबसुआ थागोन आरो बिटिसि गभर्नमेन्टआ थागोन आरो आसाम सरकार अब्ला जोंना फार्स्ट सिगनेटरि हिसाबै प्रमद बरुवा एबसुनि आफादगिरि हिसाबै सिगनेटरि आरो दा बिथाङा राजखान्थि हान्जायाव फैबाय एबसुनि आफादगिरि हिसाबै गैलिया अब्ला फैगौ इलेक्सनाव बिथाङा जुदि इउपिपिएलनि सरकार दायो अब्ला जोंनि फार्स्ट सिगनेटरियानो बेहायबो कमिसनाव हाबना थाबावगोन लोगोसे सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै एबसुनि आफादगिरिया बेयाव जायगा मोनखागोन आरो आसाम सरकारा थागोन गतिके जोंहा बे कमिसनाव जिखिनि मावनो गोनां खामानि बे खामानिया संबिजिरनि गेजेरजोंनो गासैखौबो मावफुंजानाय जागोन अब्ला बेनिफ्राय जों गोबां माखासे खोथाखौ मिथिबाय थामथियाव सोंनो सानदों कमल मोसाहारि नोंथांखौ बरायनाय जाबाय जोंनि बर'फोरनि गेजेरजों खुलुमबाय बिथां मुसाहारिनाव आं सोंनो सानदों बिटिआर एकर्डआव थिरेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों गाव सासे सागानगिरि जानानैब्लाबो जेबो गैया होननानै बुङो बिथां थिरेन बर'आ नोंथाङा बे ओनसोलनि सासे इन्टेलेक्सुयेल हिसाबै मा फोरमायगोन बयनिसिमबो खुलुमबाय बर' खौरांनि नायगिरिफोर बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय आंनि मुङा कमल मोसाहारि आङो सालबारि जिल्लानि सिङाव थानाय खान्थालगुरि गुदि फरायसालिनि सासे लोगो फोरोंगिरि बर' खौरांनि बिथाङा जि आंनियाव सोंलु सोंदों आं बिनि फिननायखौ ओरै होनो नागिरदों 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि सिगां अर्थात बिटिआर एकर्डनि सिगां थिरेन बर' बिथां आरो लोगोसे बै समनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथांमोना बुंबाय थादोंमोन माने हाग्रामा महिलारिनि दैदेननाय पिपिए बिनि मददजों आरो थिरेन बर'नि दैदेननाय जितु एनडिपि फेक्सन बेजों भारत सरकारा दा बावैनो आसाम सरकार भारत सरकार आरो थिरेन बर'नि ग्रुपजों मोनसे एकर्ड खालामनो थांगासिनो दङ बे बाथ्राखौ जों बयबो मिथिगौ रायजो राजाफोरा खोनादों बिथांमोननि खुगानिफ्राय दा बिथाङा
एकर्डनि सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरनो माने गेजेराव गोसोआव गुलु गुजु मोनसे साननाय बेखौ सोमजिहोदों आरो एकर्डनि उनाव बिथाङा गाव सहि खालामनाय जिथु एकर्ड बे एकर्डखौनो जेबो गैया होननानै बुंदों। बेयो जोंनि बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो सासे सागानगिरिया बेबायदि बुंनाया बे जोबोद लाजिथावना। मानोना जों बेखौ ओरैहाय बुंनो हायो, गाव जोनोम होनाय सासे गथ'खौ खांनो गारनानै जोथोन लानो गारनानै गुबुननि आखायाव बन्दक दोननाया एबा रां लानानै गुबुननो फाननाया सासे गुबै बिफानि आखल जानो हाया। दा बे आखला धीरेन बर' बिथांनियाव बेरखांदों। आरो जुदि बिथाङा गाव जोनोम होनाय गथ'खौनो गुबुननि आखायाव बन्दक दोननो हायोब्ला दिनै जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरा बिटिसि ओनसोलनि सुबुं माहारिनि जौगानायनि थाखाय माबायदि खामानि मावगोन बेखौ जोङो बिथांनिफ्राय आसा लानो हाया। बिथांनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ मिथिबाय। बे समाव आं सोंनो नागिरदों, कालिचरन नोंथांखौ गिबियावनो बर'खौनो जाना फरायनाय जाबाय। साबायखर थाबाय। बे समाव नोंथांनाव सोंनो नागिरदों, बिटिसि आरो बिटिआरनि फारागा मा दं होननानै नोंथाङा फोरमायदों बे ओनसोलनि सासे इन्टेलेक्सुयेल हिसाबै। गिबियावनो आं बर' खौरां निफ्राय बावहाय जोंखौ मोगा मोगि लानो फैनाय बिथांनिसिम आं आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। आरो दा बिथाङा आंखौ सोंदों बिटिसि आरो काउन्सिल बिटिसि आरो बिटिआर बे नि गेजेराव फारागा मा होनना सोंदों। आंनि मुङा कालिचरन उजिर। आं सासे बर' राइटार एकाडेमिनि मावफुं सोद्रोमा, लोगोसे आं जिउनां सोद्रोमाबो आरो बर' थुनलाइ आफादनिबो आं जिउनां सोद्रोमा। आंनि सिनायथिया बेखिनियानो। दा बै बेलायाव बिथांनि जिथु सोंथिनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन, जिहेतुके जोङो बर' माहारिनि गांनाय उखैनायखौ नागिरनानै जोङो दिनै फैयै खेबथाम बे एकर्डआव जोङो आगान होफैदों। दा बै बेलायाव बिएसि निफ्राय जागायनानै बिटिसि एबा बिटिएडि आरो दा फैनानै बिटिआर। दा बावहाय एकर्ड थाखानाय मोनसे सोलिफुबाय थानाय बर'नि जिथु गांनाय उखैनाय मोनसे एकर्ड जाखांनायनि उनाव आरो जुदि मोनसे एकर्ड जायोब्ला बेखौ मोनसे जाखानाय एकर्डनि मुंजों बेखौ एकर्ड खालामनाय जाखाया। बेखौ हयथ' गोरों गोराफोरा मिथिगौ। बिदिनो बिएसि नि उनाव आरोबाव एकर्ड जानायाव बिएसि महरै बेखौ एकर्ड खालामनाय जाखायाखै। बेखौ गोदान मुं होनानै बिटिसि बा बिटिएडि मुङैसो बेखौ एकर्ड खालामनाय जादों। थिग बिदिनो फैनानै दिनै जोंहा थामथि एकर्डआव बिटिसिखौ एसेबां माने जौगानाय महराव लाबोनो थाखाय आरो नै थामथि एकर्डआव जों मिथिगौ जे बिटिसिखौनो आरो बिटिसि मुङैनो एकर्ड जाफिना, बेयो अराय सैथो। ओंखायनो बेखौ एसे मुंखौ एसे गोजौ बा गुवारै मुं होनानै बेखौ एकर्ड खालामनाय जादों। दा काउन्सिल बिटिसिआव जों काउन्सिल महरै दङमोन आरो दा फैयै जोङो बिटिआर माने बे जोबथा जिथु एलफाबेट आर, बेवहाय रिजन होननायखौ बुंनाय जादों। बा बे हिसाबैबा दा जों बे रिजननि डिफिनेसनखौ आं ओरैखौ मोनदो, रिजन एन एरिया स्पेसियेलि पार्ट अफ ए कान्ट्रि or the world having definable characteristics but not always fixed boundaries। आं बिदिखौ मोनदों आरो बावहाय मोनसे रिजनाव मोनसे फिक्स मोनसे बाउन्डारि थाया, बावहाय बे बारायगोनसो आरो बावहाय खिन्थु खमाया, फिक्स जिहेतु गैखाया बे बारायगोन आरो सिमाया। खिन्थु काउन्सिल होनोब्ला बिटिसिआव जेरैहाय जोबनाय जिथु जोबथि
जितु एल्फाबेट बे सि जों जायखौ काउन्सिल होननानै बेखौ बुंनाय जादों बावहाय काउन्सिलनि मिनिंखौ ओरैबायदिसो मोन्दों आङो ए बडि अफ पिपुल इलेक्टेड टु मेनेज द एफेयार्स अफ ए सिटि कान्ट्रि अर आदार मिउनिसिपाल डिस्ट्रिक्ट बिदिसो मोनदो दा बावहाय कुनु सिमाया बारायनाय मोनसे केरेक्टारखौ जों बावहाय नुवाखै आरो मानो होनबा मोनसे स्टेटआबो मोनसे जों बुंनो थाङोब्ला स्टेटनि आन्डाराव बियो हयथ'बा बबेबा मोनसे थि बेंथाइ एरियानि गेजेराव जायखौ जोङो माने बेखौ खुंनो गोहो मोनो बेखौसो बेखौ काउन्सिल होननाय जायो आरो जायखौ मोनसे कनसेनसास मोनसे डिसिसनजों बेनि मावथाइफोरखौ मावनाय जायो दा रिजन होननाय लोगो लोगोनो बे मोनसे गुवार बेयो बांबाय थानो हागौ जों मोनसे स्टेटखौबो जों रिजन होनना बुंनो हायो आरो स्टेटआबो मोनसे रिजन जानो हागौ दा बे बेलायाव डिफारेन्सा बेनो बिटिआरआ बिटिसिनिख्रुइ बिनि जिथु अर्थाया माने गुवारसिन आरो आंनि बुंनांगौआ बेखिनियानो आरो पद्मनाथ बसुमतारी नोंथांखौ गिबियावनो बरायनाय जाबाय बर' खौरां जानानै बे समाव आङो बिथांनाव सोंगोन बिथाङा सासे बाथौ सिबियारि आरो बाथौनि दैदेनगिरि बिथांनाव सोंगोन आङो बिटिआर एकर्डनि सायाव नोंथाङा सासे धोरोम सिबिसुला हिसाबै मा फोरमायहरगोन मान गोनां दिनैनि बर' खौरां रोंगौथि गोनां गुन गोनां रायजो नोंथांमोन आङो बर' खौरांनिफ्राय दिनैनि बे मेलाव आंखौ बिटिआरआव बाथौ धोरोम हिसाबै एबा गावनि धोरोम हिसाबै थाफानायखौ एबा मोनफानायखौ मा सानो बेनि फिननायखौ आङो गुसुङैनो बुंनो सानदों जोंहा आंनि फालनिफ्राय बाथौ धोरोमखौ दैदेनगिरि हिसाबै बाथौ धोरोमा बिटिआर सुक्तियाव मोनसे दफा हिसाबै सुक्ति जानायखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गासै रायजोफोरानो लोगोसे बे सुक्तिखौ गोजोननाय बावदों लोगोसेनो आङो नैबेखौ मोनसे मोजां सानना लानाय जादों जे धोरोम हिसाबै बिटिआरआव सुक्ति एबा स्वीकृति होफानायाव जों बर' बाथौ धोरोमाबो बिश्व राज दरबाराव गसंनो एबा परिचय होनो हानाय जाबाय आरो बेखौ गासै जोंनि बड' ग्रुपजों लोगोसे थाफानाय ट्राइबेलफोराबो लोगोसे बर'फोरा बेखौ धोरोम हिसाबै अरायबो बिटिआरनि गोजोनथाव सुक्तिनि लोगोसेयैनो मावफुंनाय बेलायाव जोंनि बर' हारि हिसाबै बिश्वआव जाहाथे धोरोमजों परिचय होनो गुबुन धोरोमफोरजों मोनसे परिचय होजाबनायाव जोबोद मोजां जाबाय होननानै रायजोफ्राबो गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे बे बिटिआरआव गासैबो आगोलनि बिटिसि सुक्तिफोराव जेरैहाय जा दफाफोरा सोदांनो दंमोन बे सोदांनायनि थालांबाय नाथाय बेबाराव बिटिआरआव जिखिनि दफा सुक्ति जादों बे सुक्तिखौ आंनि साननायाव माखासेयानो जाफुङि जिथुनिखि मावफुङि दफा बे दफाफोरा जाफुंगोन आरो बे दफाफोरा जाफुंनायनि गेजेरजों बिश्व एबा हादोराव बर' हारि हिसाबै बा रायजो हिसाबै गुबुन हारिफोरजों मोनसे गोरोबथा जानानै अरायबो इयुननि हाबाफारियाव एबा इयुननि समफोराव मोजाङै दैदेनलांनो हागोन होननानै आङो नैबे धोरोमनि जिथुनिखि सोमोन्दो जाना थाजाबनाय जिथुनिखि हाबाफारि बाहायथ' खान्थि बे खान्थियाव आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो उनाव रायजोफोरनि हामलायनाय बायदि जोङो मावफुंनाय बेलायाव जाहाथे जोङो गोनो गोथो जायाबालासिनो मावफुंग्रा कर्मिफोरा जाहाथे दफा दफा मावनानै रायजोफोरनि गेजेराव मोनसे गोजोन बारहावा गोजोन लाबोनो हागौ जोबनायाव बिटिआरआव सुक्ति जाफानाय बाथौ धोरोमनि जा दफा बे दफायाव मोननै दफा हिसाबै सुक्ति जादों मोनसेया जाबाय बाथौ धोरोम
हारिमुवारि थानसालि आरो बाथौ धोरोम हारिमुवारि खेराइ थानसालि हिसाबै स्वीकृति मोनफादों। बे स्वीकृति मोननायाव बे मोननै दफानि सायाव आङो जोबोद गोथौयैनो गोजोननाय मोनदों। गिबियावनो मुकुल चन्द्र बर' सारनोबो गिबियावनो बर' फरायनो जाना फरायनाय जाबाय। बिथांनाव सोंगोन आङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोबां बर'फोरनि हाथियार लानाया जोबलांबाय, नाथाय नोंथाङा बे ओनसोलनि सासे इन्टेलेक्सुयेल हिसाबै मा फोरमायगोन? खुलुमबाय। लोगोसेयैनो बर' खौरांखौबो आं साबायखर बावबाय, बिथांमोना ओरैबायदि मोनसे मोगा-मोगि लाफैनायनि थाखाय। दा आंखौ सोंदों बे बिटिआर एग्रिमेन्टनिफ्राय जोंनि गेजेराव जिथु हाथियार लानाय मोनसे कालचार दङमोन, बे कालचारा गैया जाबाय, जिथु वेपन कालचार बेयो गैया जालांबाय। बेनि सायाव आंनि जिथु मत, बे मतखौ सोंदों। आंनि मतआ बेवहाय हारसिंनिल' नङा, आंनि फोथायनाया ओरैबायदि, दा बे मोनसे सुक्तिनिफ्राय, जाय सुक्तियावनोखि जोंनि बर' हारिनिफ्राय हाथियारनि जिथु कालचार बेखौ गैया खालामदों, बेवहाय ओरैबायदि सासे मानसि गैया जाय मानसियानोखि बे मोनसे दफाखौ, एग्रिमेन्टनि बे मोनसे दफाखौ लानानै गोजोननाय फोरमायाखै एबा गोजोनाखै। थारला बेवहाय गोजोननाय दं होननानै आं सानो। मानोना जों नुबाय मोनसे समाव जोंनि गेजेराव थैनि जिथु फाखु गेलेनाय जादोंमोन, बे फाखु गेलेनायखौ जोङो गोबां जों नुबोबाय। हाथियारनि गोहोजों जोंनि गेजेरावनो गावथारलायनाय, बुथारलायनाय ओरैबायदि माखासेखौ जों नुदोंमोन। हाथियारा रावखौबो सिनाया, गावनि बिदा फंबाय आंगो असे रावखौबो बे सिनाया, बुलेटआ रावखौबो गनाया। जायनाव बे बुलेटआ हाबगोन बेनो हयथ' बे बुहुमनिफ्राय जायखारलांनांगोन। ओरैबायदि माखासे दुखुनांथाव बा गोरबो बोखावनाय जाथायफोरखौ जोङो नुबोदों सासे बर' महरै। जों बेखौ खोनानो मोनो, बुंनाय जायो जेब्लानाखि आसामाव सिक्रेट किलिं मोनसे सोलिदोंमोन, गुप्त हत्या जायखौ बुंनाय जादोंमोन, बे समाव माखासेफोरा बुंदोंमोन मा बन्दुकर मातत राति नुपुवाय, सिलाइनि सोदोबाव सोराङा होननानै बुंनाय जादोंमोन। नंगौ, सिलाइनि सोदोबाव सोराङा। दा आं बुंनो सानो जोंनि बिटिआरआव दा मोनानै गैलिया, बिटिआरआव दा सोरांबाय। मानोना जोंनि बिटिआरआव दा सिलाइनि सोदोब गैलिया। बेखायनो जोंनियाव सिलाइनि सोदोब गैया नालाय जों बेखौ सोरांदों होननानै, बिटिआरआव मोनसे सोरांनाय फैदों होननानै जों सानो। दा बे सोरांनायखौ जों दावगाना लांनांगौ, जाहाथे जों सानजौफुहालागै जों थांनानै जोंनि उन्नयननि खामानिफोरखौ जों मावनो हायो। बे नंगौ, माबा मोनसे बिख'नो थाखाय, दाबि खालामनो थाखाय जों हाथियारजों बेखौ मावनो हायो। हाथियारजों जों बिग्रायनानै जों माबा माबि दाबि खालामनो हायो। नाथाय हाथियारजों जोङो गोजोननाय लाबोनो हाया, हाथियारजों जों गोजोननायखौ लाबोनो हाया, बे आंनि फोथायनाय। बेखायनो दा जोंनि गेजेरनिफ्राय बे सुक्तिनि जुनै जों बे हाथियार कालचारखौ जोंनिफ्राय गैया जानायखौ जों नुदों। जोंनि गेजेराव मोनसे गोजोननाय फैदों होननानै आं सानो। आरो बेयो मात्र बर'फोरखौल' नङा, बर' हारिखौल' नङा, बे आसामनि गासै हारिनि मानसिफोरखौनो हयथ' बेयो गोजोननायखौ लाबोदों। मानोना दा हाथियारनि बे कालचारा गैया जानायनिफ्राय बयनिबो गोसोनिफ्राय गिनाया गैया जाबाय। आरो बे गिनाय गैयि मोनसे गोसोखौ लानानै बयबो बिटिआरनि दावगानायनि थाखाय गोसो खुलायै डेभेलपमेन्टनि थाखाय, जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन, बेखौ आं आसा खालामदों। आरो बिब्दिनो मोनसे समाव जोङो बिटिआरखौ जों लुबैनाय आरो जौगानायनि गोजौ थिखिनियाव सहैहोनो हागोन होननानै आंनि फोथायनाय। बिथां सारा गोबां मोजां बिबुंथि होलांबाय। बे समाव बिथांखौ आङो साबायखर बावहरबाय। गिबियावनो आं बिथां रसेन मुसाहारि बिथांखौ बर' फरायनो जाना बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। बे समाव आङो बिथांनाव सोंनो नागिरदों, बिटिआर सुक्तिनि जोहै जोंनि बिटिआरआव सोलोंथाइ बिभागाव बेसेबां माबायदि जौगागोन आरो माबायदि जौगाया, बिथाङा बिनि सायाव मा फोरमायगोन? खुलुमबाय। आंनि मुङा रसेन मुसाहारि, आङो सालबारि कलेजनि फोरोंगिरि। बे फोरोंगिरिजों हिसाबै बे आंनि बे बर' खौरां बिथांमोना बे सोंदों, बे सोंनाय आंनि
आंनि जिउजों बा आंनि साननायजों गोरोबदों बेनिखायनो आं बर' खौरांनो आंनिफ्राय हाजासे गोजोननाय हरबाय आरो नायगिरि नोंथांमोनखौबो आंनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। जों मिथिगौ जे बिटिआर बे सुक्तिया गोजोननि सुक्ति जे बर'फ्रा मोनसे आखु दङ जौगानाय आरो गोजोनखौ लुबैग्रा बेसो बिराद मोनसे जाथि बे हिसाबै बे बिटिआर सुक्तियाव गासैबो एनडिएफबिआनो हक एबसुआनो हक बा गुबुन गुबुन संगठनफ्राबो बेखौ गासैबो सापर्ट होनानै बे गोजोन मोनसे सुक्ति जादों। जे जों मिथिगौ जे गोजोनावसो सोलोंथाइनि जे हाबाफारिफोरखौ जोङो गोजोनै मावफुंनो हायो। जे जेरै जोङो बिटिएडिआव गैयै माखासे जा दफाया जोंहा बे बिटिआरआव सोलोंथाइनि दफाफ्रा बांसिनै गुवारसिनै बेवहाय बाहागो मोनदों। जेरै बुंनो थाङोबा बेयाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामै बेवहाय माने सेन्ट्रेल इउनिभारसिटि जागोन आरो फारसेथिं जोंहा नेसनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि जागोन फारसेथिं जोंहा मोनसे जागोन मा भेटेनारि कलेज जागोन आरो जोंहा साइन्स एन्ड आर्ट्स मिउजिकनि मोनसे कलेजफोर जागोन। दा बेफोरो बे जोंनि बेफोरो आगोलो आसलते बे बिटिएडिआव गैयामोन बेफोर बिराद गोजौआव आरो फारसेथिं मा नायबाय जोंनि बे 8.3 बे दफायाव दङ जोंनि बे कलेजनि फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनो थाखाय बेयाव मोनसे स्टाफ कलेज गायसननाय जागोन बिटिआरनि सिङाव बेथ' बिराद मोजां माने हाबाफारि आरो बेवहाय जोंहा दङ माने 6.3 बे दफायाव जोंहा गासैबो बिटिसिनि माने बिटिआरनि आन्दाराव जिमान माने बर' भेन्सारफोर स्कुलफोर दं बेखौ लानाय जागोन आरो फारसेथिं आरो बे कलेजफोराव माने बर' फोरोंगिरि थिसननाय जागोन बेथ' बिराद बाख्नायथाव। दा बेफोरो बाख्नायथाव माखासे दफाफोरा बे बिटिआरआव आं नुदों। आं सासे बेखौ बिटिआरखौ आङो बिटिआरनि बे एमअसफोरखौ फरायनानै आङो मोनदों बे माने बिटिएडिनिसाय बहुद साबसिन माने हाबाफारि जादों आरो बे हाबाफारियानो जोंखौ मा बर' हारिखौ जे बिराद जे गोजौआव लांसिगोन बे मोनसेखौ जों माने हमदांनो हादों आरो मानो होननानै बुङोब्ला जे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जों हारिनि बिफा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन जे बर' हारिखौ जोङो दावगाहोनांगौबा जे सोलोंथाइ बिथिङाव जों दावगाहोनांगोन सामाजिक आरो रांखान्थि बिथिंखौबो गासैबो माने मास्टार रेस दानायनि बे सिमाङाव बांसिन सोलोंथाइयानो माने जर होसिननो हायो होननानै बिथाङा बुंदोंमोन। बे हिसाबै बे बिटिआरनि बे सुक्तियाव बे हाबाफारिया बे सोलोंथाइनि बे दफाफोरखौ नुनानै आं जोबोद गोजोनदों आरो बे सोलोंथाइनि बे दफाखौ बेवहाय सोसननायनि थाखाय आं बेयाव जे सागान होगारिफोरखौ आंनिफ्राय हाजासे गोरबोनिफ्राय आङो मोजां मोननाय आरो हामलायनायखौ आं जासिदों। इयुनाव जे जोङो बेबायदिनो जे बिटिआर जे सुक्ति जानायाव बेयाव जुदि गासैबो खौसे जानो हायोब्ला खौसे जानानै बे सुक्तिखौ जादों बे इयुननि हाबाफारिफ्रावबो बेबायदिनो जों दा बेलायाव सेरखाय बेरखाय दङब्लाबो उननि जे जोंनि बे बिटिआरखौ जौगाहोनाय आरो बेखौ मोजांसिन खालामनायाव जेरै जों बयबो खौसेयैनो जों आगान सुरलांगोन बेखौ आंनिफ्राय आं मिजिं थिबाय आरो बे मिजिं थिनानैनो आरो इयुनखौ मोजांखौ हास्थायनानै आं हास्थायनाय जाबाय। बिथाङा माखासे सोलोंथाइनि बागै गुवारैनो बिथाङा बुंफोरलांबाय। बे समाव आङो मोनसे सालबारि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ सावरायनाय मोगा मोगि आयदा बेखिनिखौ आङो बेखिनि समाव बिथांमोना गोबां सम होनायनि थाखाय बे मोगा मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमथों।